लोगोफोर बयनिसिमबो आंनि अननाय जासिहरनाय थाबाय लोगोफोर जानायनि ब्लग लाबोबावबाय दिनैबो नै ओंखाम गोजा जेबो गैया आरोना गोथावथार जानो बरिया आरो बेबायदि माबायदि मोनजाबावनाय थ' लोगोफोर नायलांबाय थानो हागोन जानायखौ नोंसोरबो बेबायदि जानो हागोन नायनानै बानायनानै थ' फाइनालि लोगोफोर दिनैनि ओंखाम जानाय ब्लगखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार कमेन्ट्स साबस्क्राइब खालामना होदो अननानै बयबो नैबे अन्थाइ बाजाब आरो बयलार आरो आसार आरो बानलु आरो टमेट' लगायनानै ज' संनाय जादों bojlar मोदोम मोजाङैनो जासिगोन जानो गोथावथार अन्थाइ बाजाबा दैयाबो गुदुं बहुत अच्छा है खाने के लिए आसार Pura जाबाय नै गैला आरो नेक्स्ट भिडिअ
नेनानै थादो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बन दोनथ'नायसै बाय बाय